औ दाख्लै जे औ नोंनि उरुनोदय नों मोनासै नोंनि उरुनोदयखौ मानो दानखो आं मिथिया आं बागाननिफ्राय हायनानै आं नायनो थांबाय मालायफ्रा हाबलायसोनायखाय ओमफ्रायथ' आं नायनो थांबायबा आंहा गैया आं बान्दि मानसियाबो गैयाबा मा मावना जाबावगोन आंहाथ' दुनियावनो होमबालाय गैखाला न'आवबो गैया खेथि बाथि न' बां गैखाया आंनो सोर होबावगोन ओंखायनो आं दुखु जाबाय आं गाबगोन ना मागोन एथ' गोसोआव गरम जाना हैबाय आं बिरहै मा मावना जाबावगोन रावबो होआबा आगोलनिफ्रायनो हनै न' बां गैया मा गैया जेबो मोनसेबो बुस्थु होफेराखै ओंखायनो आं दायो बेलेगाव बारखागोन थाखायाबो आंसो दै आयं थांनाय जिथु जोंहा प्रमद बर'आ सरकार सालायबाय थादोंमोन बे समाव नों उरुनोदय मोनदों ना मोनाखै मोनबाय थादों दा बावैसो मोनाखै आं आयं बे मोनैनि जाहोना ओरैबायदि आयं बे सरकारा जाहैबाय दानि गोदान सरकार सोलिनाय बिपिएफ हाग्रामा सरकारसा बेनो नोंनि उरुनोदयखौ दाननानै होदों दा सासे आयंआ रान्दि मानसि अखा नायबानो नों दा नै हाजिरायाव बागान खाहैदोंमोन दा नोंखौ लिंहरनानै आङो आं दायो फैबाय आंनि दुखुखौ आं फोरमायनो थाखाय आं हायदों नोंसोरनो माबा मोनसे राहा मोनगोनदां होननानै आं हायदों दायो नंगौ आयं बिसोरथ' होआ जेबो होखाया बिसोर पार्टिया होखाया आंनो होआखैना होआखै अब्ला आयंनि खुगानिफ्राय नोंसोर मा खोनाखो दा आयं बायदि खैजन मानसिया दानजादों दिनै आयंआ बेसे दुखु मोननाय फोरमायदों होआखै आरो आयंनि न'खौ नायोब्ला ओरैबायदि अबस्था बेस्रा दा बेखायनो आयंआ दाख्लै गोबां दुखु मोननाय गाबनायजों बे रावखौ माने दुखुदोनो आङो बुंदो खोंखो जानानै दुखुदोनो बुंदो आङो बे खुरांखौ बुंनो होननानै जियानो जा आंखौ जायानो हमना लांफायो पुलिस दारगायानो लांफायथो होननानै आं बे नोंखौ रावबो हमनो हाया आयं बेयो नोंनि राय नोंहा रावबो सरकारजों लोब्बा गैया जाय सरकारा फैया मानो बे होथारनांगोन मोनसेबाबो जेरै थांनाय जितु प्रमद बर' सरकारनि समाव नोङो जेरै मोनबाय थादोंमोन दानि हाग्रामा सरकार बिपिएफआबो होथारनांगौमोन नाथाय दिनै मानो दानखो नोंखौ आं बान्दिखौ बे बहा लिरनाय दङ सोरबा सासे रान्दिनि बे बुस्थुखौ दाननांगौ होननानै बहा लिरनाय दं लिरनायथ' गैया बिसोर बिसा खालामनामोन बे पार्टिनिफ्रायनो खालामदों होमबा बेसे दुखु नांथाव आयं आङो खामदैखौनो हमायफा आं फागिनानै जाया आं खामदैखौनो आं संनानै जाया ओइ बिहामजोफ्रा हमाव खाम होबा जायो आङो जायाखै आं दुखु नांनानै खामबो संना जाया मैयाबो आं सानसे खाम संना जायाखै आबौ बिहामजोफ्रा होबा आं जायो ओइ फिसौफोरा हायनानै बायदिसिना बुंबा आं दुखु मोनो जा ओइ आबै होननानै फिसौफ्रा बुङो आंखौ आरो न'आबो जे अबस्था गैया आयं